Hai. Ayo bangsaku langsung pinanggo. Utpal Hazwari, kita diabla director pinanggo. Bye guys, आगे नि ब्लगाव दिनै मिथिना जेरै Good morning लोगोफोर दायो टाइमा 9टा जाबाय आरोना लोगोफोर आङो भिडिअखौ गोसो बायदि माने लानो मोनासै आरोना मा होनो मबाइला स्पेस फुल जाजोबदों भिडिअ आरो दानथावाबो मोनथावाबो जाजोबदों मबाइलानो मायबा जादों आंना माने फटकफोराबो एसे गैया ओमफ्राय भिडिअफोराबो गैया बोरै इदि पेज फुल जानानै थाखो पात्ता गैया मैया भिडिअ लाफुबाय थानायावनो पेज फुल जानानै इदि देखायबाय थाबाय आरो उपाय गैया गोसोबायदि देखायनो हायासै माने आङो मिटिंखौ खोनासंनो माने मिटिं खोनासंनायानो जायासै आरोना लोगोफोर सानावल'सो खोनासंनो हाबाय ओमफ्राय इदि हरावहाय एवार्ड होनायफोरखौ देखायनो हायासै माने जों स्टेसनखैजा देलायनानै थाबाय नालाय बिदिनो आब'मोनखौ लोगो हमबाय आरो माने लोगो मोनबाय सोर सोरखौ लोगो मोनखो नोंथांमोना नायलांबाय थादो हेलो एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय स' लोगोफोर जोङो दिनैहाय बरमायाव थांसै आरोना आब'आ मोसानो लिंहरनायखाय फैदों आरो जों आब'जों लोगोसे मोसाफानो होननानै नै गासैबो नालाय मा रुटिया जादों इसोरो मेकआप फोनबाय आरो दिनै एसेल'सो फोनदों बुरजा फोनाखै नोंलाय मेकआप लाया गलाथ'नाय जोंनि आब'स्मिता फट'खा आब' फैगासिनो थांबाय थादों मालाय 진짜 맛있구나. 이자씨? 한숨아. सफैबाय जोङो लोगोफोर सानसेना लादो ओमफ्राय बेगा गारियावनो थागोन दा गस्लाखौ बेयावनो दोनला ओइ लाया लास्ट मेथाइ जों दोंसे खोनासंगोन इलिसा बर'नि भेरगावनिफ्राय बिथांखौ बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय लोगोसे सारियाव गसंफानो हानाय जोंनि फैलाजे बर'खौ बिथां बाहाय नुजाफैनो हानाय साफ्रोमबो फैसानि दैदेनगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बेवहाय नुजाफैनानै हाबाफारियाव बाहागो लाफैनाय बिबानगिरि मावथिगिरि लोगोसे मुसलपुर जिल्ला
Ini kelibay nungnya kelibay running. Oi, nang nama. Nang nama. Oke, malam ini. Director, technician, लोगोसे आर्टिस्ट एबा महरगिरि नोंथांमोनखौ नैबे सेमिनाराव बाहागो लाफैनो थाखाय गोबारै खावलायहरनाय जाबाय। मानोना जोंनि प्रडाक्सना जुदि गुन गोनां जानांगौब्ला बिथां गेदेमानिफ्राय जों माखासे सोलोंनो गोनां दङ। बिथाङा जोंनि नोजोराव मानगोनां जानांगौब्ला बिथाङा दा मुम्बाइआव सिफ्ट जाबाय। Video ladrang wa. बिथां गेदेमाखौ जों मोननो हाया बा बिथां गेदेमाखौ जों लाबोनो हाया माइक्र'फनखौ नाजावनानै दैदेनलांनो थाखाय Bijak. Kau menjaga kata dia. Bunggen deh. yang Bapak itu दैदेनलांगोन chairperson हिसाबै Adilah kata. Semangat gendam dalam Banyak aku dan जा दे दा दे रायजोफोर जा बोख्लायखायो नामा ओइ आबौ मोनसे एक्टिं देखाय मा सोंदों? एक्टिं देखाय एक्टिं नों केमेरा हमगासो Pusat saja dong kan? Bikin nafsu, bikin apa? Malaban kidney kalau semua. Tangkar ini kita mau dilingkaran. Salah siapa? Mulang nanti. Nabi tanya komedi juga. Mezang. जाबाय दे जों गोदावखौ लाफाथारा बोराया Halo ya bila. जि फिसा फिसाखौसो लालाय लायबाय Saya abu. ना फिल्म बानायग्रामोन ना ओइ दिनिस नुबायलाय बोसोरनि गोसोआ दाबो आंनिया बोरै ओंखायनो आं जिरायनानै थाया बेखौ खाथि थायो बैसोखौ खमायनो थाखाय गासिबो इउटिउबार जाना नामा फिसा होनलाय औ दे गान खन दे खन मासेनो लोंना आंना प्रियंका बर' जोंसो लाखायो आङो दे खन बर' हिन्दी बर' नङा होमबा नोङो आङो हिन्दी ओइ दे माने जों द्रामा देखायगोन दे नायदो दे आबैमोना गासैबो माने जोंनि से निकल के सांस से निकल के साफा खालामखादों जों आरो नहीं मिला सनम हाथों गया आसमां बिसल के बिथाङा मिथिगोन से निकल के द्रामानि मुङा मामोनलाय नहीं जहाँ पर लम्हा तुम गया दुनिया आं नामा रायखां तामुलपुरनि आङो रायखां होबानो जाबाय दे जागोन दे जाबाय दे गोलावद्राय जायो नङाबा ओं राङापानि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथाङा मेब्ला सिखारि फिल्माव आरो माबायाव बिथाङा रेडिअ आर्टिस्टबो नोंलाय मा रिपर्टार हिसाबै मोजां बुंब्रा सिमला ओनसोलनि बिथाङा सासे गिबि रेडिअ आर्टिस्ट बिथाङा जाहैबाय केसि मिउजिक स्कुलनि प्रिन्सिपाल बिथाङा शंकरदेब स्कुलनिबो फोरोंगिरि लोगोसे बिथाङा सासे रेडिअ आर्टिस्टबो लोगोसे बिथाङा सासे मेथाइ लिरगिरिबो लोगोसे बिथाङा गासैबो बिथिङावनो बिथाङा जाबाय दे ला मोजाङै ला ला आंबो दै ओइ साफाय दे आंनि साफाय
दसे नोंसोरो आगोलनि ब्लगाव दिनै मिथिनो हाजों आगोलनि ब्लगखौ बयबो साबसक्राइब खालामदो शेयार खालामदो जों माने दा बिसानो मिथिङाव दं आरो प्रग्राम ना आगोलनि मोसागोन इसोर मोसागोन आरो ओमफ्राय बेयावनो ज' लोगो मोनबाय आगोलनि चेनेलखौ बयबो सापर्ट खालामदो फार्स्ट टाइमाव बागानपारा थांनायाव लोगो मोनलायदों मोनासैना दे एबार लोगो मोनबाय थासिगोन मोजां मोसादो अल दा बेस्ट थेंक इउ आब' Hai. Ayo bangsaku nazaufinaंगौ Utpal Haजवारी जुदि बिथाङा गैयाब्ला डाइरेक्टर बिथांखौ आजाव 우리가 시간에 아버지고 마음 알아서 돌아서 봐봐 우리 가면 세서 하는 오브라브 소마야의 사배를 봐봐 다이 जोङो बे बाथ्राखौ फोसावनो थाखाय जोङो आलासि हिसाबै लिंहरनो नागिरदों जों लेंहरनाय लेखा बेवहाय जों फैनो हानाय बिथां मानगोनां एमसिएलए जय मशाहारि सार बिथांखौ Good evening. Best TV director award goes to Mr. Hogen Chogel. Hogen Chogel, Raja Bhaga Sochini Thana. Jiras Production, Shirang DCTV. Hogen. जोब्बायना मानसिफ्रा थांसैलै न'